क'क्राझाराव इउपिपिएल दोलोनि खौरां मेल इउपिपिएल दोलोनि मिरु मावखुलियाव खौरां मेल हांख्रायो बिटिसिआव बेबाराव बिजेपिआव बेबाराव थाम खनायारि गोरोन्थि सोलिदों होननानै बुंबाय इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि डक्टर आर.एन. सिन्हाया फारसेथिं इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि डक्टर रन्जित नार्जारि बिथाङा बिजाथाइ फोरमायो फैगौ 9 एप्रिलनि बिसायख'थिखौ लानानै बिजेपि एबा एनडिएखौ गोख्रों रावजों सावरायो इउपिपिएल दैदेनगिरिया बिटिसिआव बिजेपिआ बर'फोरखौ गावसोरनि आथिं सिङाव दोननो नाजाबोनायनि बेरफ्रुसार अजद माखासे आयदाफोर लानानै दिनैनि खौरां मेलखौ खालामनाय जादों बेनो जाबाय जों बयबो जों मोनथिबाय जे जोंनि आसामाव जोंनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ आरो बे 2026 बे देग्लाय मायथाइनि जे बे एसेम्बलि इलेक्शन बेजोंना फैगौ 9 एप्रिलाव जोंना भट जानो थांगासिनो दङ दा बेनि थाखाय जोंनि गासैबो राजखान्थि हान्जाफोरजों लोगोसे जोंनि जे इउपिपिएल बे इउपिपिएल दोलोआबो दिनै गोख्रोङै बे देग्लायनि बे जे एसेम्बलि इलेक्शनाव बाहागो लानो थाखाय जों साखाफारा जादों आरो जों बेखौबो जों क्लियारै दा बे समाव जों बुङो जाहैबाय जे देग्लाय जोङो बे बिसायख'थिखौ जों एनडिएनि बाहेरायाव थानानै जोङो बिजेपिनिफ्राय जोङो गोजानाव थानानै एनडिएनिफ्राय जों गोजानाव थानानै जों हारसिङैनो इउपिपिएलआ जोङो गासैबो बिजाथिफोरखौ जों फसंदों आरो जों हारसिङैनो जों बे देग्लायनि जे बिसायख'थि बेखौ जों गेलेनो जोङो साखाफारा जादों दा बेनो जाहैबाय जे गुबैयै जे जोङो गोबाव बोसोर जोङो नोजोर होबोबाय जे बिजेपिआ एबा एनडिएआ दिनै जोंनि बर' हारिनि जोङो ट्राइबेलफोरनि थाखाय आरो जोंनि गुबुन गुबुन फिसा जोंनि हारि माहारिफोरनि थाखाय मोजां हाबा मावनायखौ जों नुवाखै दा जोंनि बे दिनै जोंनि बड'लेण्ड बे ओनसोलाव बिसेसकै